हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। दिनैहाय जोंहा दैनि सिथाव फिथा जानो नागिरदों आरो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिलांनो सानबाय। आङो माबायदि सावो, माबायदि जायो बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों। बिदिब्ला नायलांबाय थादो। नै दा जोंना नालेंखरखौ रुखिग्रोना लाग्रोबाय आरो नालेंखराबो थाइसेल', ओमफ्रायो फिथा गुन्दैयाबो दाख्लैनि अमा मासे जाखालि अनला ओंख्रि संदोंमोन नालाय, बेयावहाय अनला ओंख्रि संखोन्दा माने आग्लायनाय दंमोन आरो गुन्दैया, अनलानि गुन्दै दैखोन्दाया आग्लायनाय दंमोन। बेखौनो अनलायावबो बुरजाद्राय जागोन, ओमफ्राय अनलायाव बुरजाद्राय जागोन नालाय, ओंखायनो फिथा जानो सानबाय आरो नालेंखरबो थाइसे दंखायोमोन नालाय, ओंखायनो फिथाखौनो जानोसै। नै जोंना नालेंखरखौ रुखिखांबायानो होनजायो, थाइसेल'सो नालाय, फिथायाबो बारा बुरजा जाखायाबो, सासेयाव थाइसेल'सो गोलैगोन खोमा। ओमफ्राय नै रुखिखांबाय नालेंखरखौबो। दा फिथा सावनोसै आरो सावनायनि लाहार फाहार खालामगासिनो। जाबाय, नै सारायाव हैनोसै। नायलांबाय थादो नोंथांमोना। नै नालेंखरखौ रुखिखांखाबाय, अन गुन्दैखौहाय गामलायाव जमा होनोसै, दैजों लगायनोसै। आं नालेंखरखौबो एवदियासै आरो एसेल' फिथाखौ मा गोथाव खालामना जानो, ओमफ्राय एसेल' नै अन गुन्दैयाबो जासामसै सावलाबायनानै जेरै मेरैनो। फिथा जाबानो जायो, मोनबानो जायो, मिसा मिसि सिलाय मिसि। नालेंखरखौबो होना लानोसै, नैया नालेंखरखौ होनोसै, ओमफ्रायो दैजों गलायनोसै आरो दै होनोसै, दै लाव होना लानानै सावनोसै आरो। आंना बाराबो रोंखाया नालाय, फिथा जाबानो जायो होननायसो। दैनि सिथाव, दै लाव दैखौ होखांनानै एरग्लुंलाबायनोसै, नै अमा बुलायनाय बायदि ओरैलाय एरग्लुंलाबायनोसै अमा बुलायनाय बायदिनो। गोथाव जा फिथा जाबानो जाबाय होननायसो। रग' रग'सोबाव, नै अनला देनायसोमोन नालाय, मोजाङैबो देनाय जायाखै। जाजाबानो जायो। एरग्लुंलाबायथारबाय, ओमफ्राय थाव एसे होनोसै, दा थाव एसे होनानै संख्रि होनोसै, थाव गोथां होनोसै। दा थाव गोथांखौबो एसेल' होनोसै थावखौ, ओमफ्राय गलथायलि होथारनोसैलाय, एरला एरलिनो। जाबाबो जायाबाबो जाबा दाजा फिथा जाबानो जाथारो, गांलाव गांथाव।
सिथाव जानायनि उनाव जासिगोन होनानै जाबाय होनोसै थाव होनदों थाव होनाबा एवनो संनांगौ dasi थानो होबाय आयु लोगोसे si bosan kalau lah mencari apa ya ini sampai nanti nanti itu cari nah jangan bah sebab angkau naik kalau sapri mau taplah tenis sithao ini mana nih itu sapri mau tapli Nah, ini sithao sini ada. Sithao mana sini? Nah, ini sithao sini. Ini nama kau tapli. Bukan tapa. Oh, ini. Ser, zai. Zai, sana tu mana pun dah baik. Mau kau tapla tu sana. Mana? Jangan jebus sini mesti. Nanti kan jangan balik jebel. Jangan jebel. Kau ini balik jebel. Mesti balik. Passing sini. Ini mesti tak suka. Nak tak lelai. Nak tak. Jangan Denny sithao nak ramai ni cukai. Nak tak lah hana. Anfrey sebab kola sapri hana ada. Jangan boleh. Denny sithao sebunga deh beko. Misna ba ma hana misla. Ang dah saya dah habis jadi bikin hai. Mak tapli hana ada lagi per. Saya senang apa hana kita deh. Komen box ni tips tak mah hana. Bilang, kampung nani kagak nanti. Ini cuma sedikit usulan apa nak? Cuma kanan dulu saja. Coba. Oke.
एसेल' गुदुं खालामो गोथाव बेयावनो मेलेम जादों